हाय लोगोफोर आंनि बे मिनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबो बरायफिननाय थालायबाय नै जोंना सियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो आब'नाव साहा लोंनो थांगासिनो मालाय दिनै आब'आ गणेश फुजा होदों आरामसे थ' साहा बानायदों बेखायनो लोंनो थांगासिनो आरोना आं आब'नि न'आवहाय ओमफ्राय नैबेयावसो बिराद लोंनो लुगैदोंमोन माथो आंलाय बेयावसो बानायदों सानदोंमोन आं बे लोगोफोर आब'नि गार्डेनावसो लोंनो लुगैदोंमोन आरो आङो ओमफ्राय आब'आ लुथ'वाखै बेवहाय न' सिङावसो रेडि खालामनानै दोनदों आरोना आं बै गार्डेनावहाय लुनानै रेडि खालामनानै दोननो सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय रुमावसो आरोना थ' लोगोफोर नायदो नै जोंना साया रेडि दिनै गणेश फुजानि सा नै आब'आ रेडि खालामबाय फुजा फालि गासैबो स्रां स्र' होखांजोबनानै ओमफ्राय दा साहा लोंसै आरोना लोगोफोर थ' बेखौनो आङो शेयार खालामनानै आंनि बे मिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय ओमफ्राय जा आब'आ नैबेनो आंनि आब'आ फुजा होखांबाय हाय होनदोहाय दोनथ'नोसै